Hi, I'm Mutu Sundari. I'm in the baby using Muntam topic mean median mode, penny question metaphor solve. So, mean median mode are very important topic. So, side to entrance exam for question for high. So, direct document entrance exam of exam B.ed important. So, benefit in a mom question for the so baby that is high dome high baby and so now बेवहाय नालाय बे मोनथाम कुइसनखौ जुदि सल्व खालामोबा मिन मिडियान आरो मडा मा जिनिस बेखौ जों मोनथिगोन आरो बेखौ बोरैहाय सल्व खालामनांगौ कुइसनखौ फैयोब्ला बेखौ जों मोजाङै मोनथिनो हागोन स' नाय बेवहाय मा होनना बुंदों a batsman scored the following numbers of runs in 6 innings माने 36 35 50 46 60 आरो 55 his average run in the innings was माने मा होनना बुंदों सासे क्रिकेट बेट्समेना जेने माने खोन्द बिमा गेलेदो खेला गेलेदो माने खोन्द बि खेला गेलेनायाव बि माने बिफोरबायदि रानखौ मोननो हादों बियो माने खनसेया 36 रान खालामबाय बे आउट जाबाय 50 35 खालामबाय आउट जाबाय 50 खालामबाय आउट जाबाय 46 खालामबाय आउट जाबाय आरो 60 खालामबाय आरो 55 खालामबाय बिदि माने खालामदोंमोन आरो बियो खालामोब्ला जों मा खालामनांगौ दा एभारेज दिनांगौ एभारेजखौ जों बयबो मिथियो एभारेज माने मा जों मा खालामनांगौ एभारेज दिनो थाखाय जों मा खालामो बेखौ बे खनबेसे खालामदों बियो माने खनबेसे गेम गेलेदों बियो बेनि टोटेलखौ जों मा दाजाबजोबो माने दाजाबजोबनानै जों मा खालामगोन टोटेलखौ दिहुनना लागोन स' टोटेलनिफ्राय जों मा खालामगोन खनबेसे गेलेदों बियो 6 टाइम्स गेलेदों स' 6 खौ जों मा खालाम 6 जों मा खालामगोन बेखौ डिभाइड खालामनांगोन अब्ला जों मा मोनो एभारेजखौ मोनो स' नाय आं बिदिनो खालामनानै स' दाना मा जोंना नाय बेवहाय एभारेज दिहुननो थाखाय जों मा खालामगोन जोङो एभारेज माने मा मिन अके एभारेज एन्ड मिन एके एभारेज आरो मिननिबो एके AVERAGE न एभारेज एन्ड मिन माने एभारेज आरो मिना एके जिनिस माने एभारेज आरो मिन बे मोनसेयानो स' बेखायनो बेवहाय एभारेज नुब्लाबो बियो मिनानो जागोन अके स' मिन आरो एभारेज नोंसोरो एके होननानै मिथिना लायोब्लानो जाबाय स' दाना नाय जों दाना जुदि मिन बा एभारेज दिहुननो थाखाय जों मा खालामनांगौ जोङो बे खनबेसे गेलेदों बियो टटेल 6 टाइम्स जों 6 टाइम्स मोननाय जों नाम्बारखौ मा खालामो दाजाबगोन स' थामहिनबा बेयाव मा जोंना 36 दङ प्लास 35 प्लास 50 प्लास 46 प्लास 60 plus 55 60 plus 55 so बियो बिखिना खेला गेलेनायखौ जों मा खालामगोन दाजाबनानै बियो खनबेसे गेलेदों 6 टाइम्स 1 2 3 4 5 6 जोङो 6 खौ जों मा खालामगोन डिभाइड खालामगोन 6 माने थामहिनबा जों 6 जों जोङो डिभाइड खालामगोन स' जोंना बिखियाव जुदि दाजाबनानै होयोब्ला जों दाजाबोब्ला जों मा मोनो बिखिनिखौ दाजाबोब्ला जों मोन 282 मोनगोन स' 282 मोनगोन आरो बेखौ जों मा 6 जों जोङो मा खालामगोन डिभाइड खालामगोन स' दाना बेखौ जों डिभाइड खालामोब्ला मा मोनगोन नाय बेखौ जों राननानै नाय बेखौ स' 282 खौ जों जुदि 6 जों रानोब्ला होमबा जों मा जागोन 6 सानजा बे 4 थांगोन स' 6 सानजा 4 24 आरो बे मा फैगोन जोंहा 4 फैबाय आरो 2 फैबाय ओमफ्राय 10 सानजा 7 42 स' जोंनिया मा जागोन एन्सारा जोंना 47 जागोन स' जोंनिया अपसनाव दङ जोंनिया मा 47 जागोन स' एन्सारा जागोन जोंनिया मा 47 नाम्बार 1 जोंना ए स' बेयाव जोंना मा जागोन 47 दङ एन्सारा स' 47 आ जागोन एन्सार स' माबोरै जों मोनखो जोङो जुदि एभारेज बा मिन दिहुननो होयोब्ला फाइन्ड द मिन अफ द फलोइं नाम्बार्स होनना बुंबाय अके स' बे कुइसनखौ जुदि जों बुङोब्ला मा होनगोन हमना ला बे कुइसनखौ जुदि हमना ला ओरैबायदि जाबाय बेखौ जों खोमोनो हमना ला अके स' जोंना हमना ला ओरै बुंबाय दा फाइन्ड द फलोइं ना फाइन्ड द मिन of the following numbers. So find the mean of the following numbers जुदि ना बुङोब्ला जों मा खालामगोन एखे खामानिखौ मावगोन स' जों मा खालामगोन जुदि मिन बा एभारेज जुदि दिहुननांगौब्ला जों मा खालामगोन बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' जेसेबांनाखि नाम्बार दङ बेखौ जों मा खालामगोन दाजाबजोबनांगोन थामहिनबा नैफोरबायदि जों मा खालामगोन दाजाबनांगोन स' बेखिनिखौ दाजाबजोबोब्ला जों मा मोनो 282 मोननो हायो स' 282 मोनोब्ला जों आरो जों मोनबेसे नाम्बार दङ बेवहाय 1 2 3 4 5 6 बे 6 मोननायखौ जोङो गाहायाव मा खालामगोन राननो हागोन स' बे गोजौनि बे नाम्बारखौ जों मा खालामगोन गाहायनाव जों रानना होयोब्ला जों मा मोनो 47 मोनो स' 47 जागोन जोंना एभारेज बा मिन स' बेनो जाबाय मिन जुदि माब्लाबा जुदि एग्जामाव जुदि बेफोरबायदि फैयोब्ला मिन बा एभारेज दिहुननाय फैयोब्ला जोङो नैबे जों मेथडआव खालामनानै एन्सारखौ जोङो गोरलैयैनो जों दिहुननो हायो स' दाना नेक्स्टआव फैयो जोङो मा मिडियान स' मिडियाना जाबाय आरो बेनिख्रुइ इम्परटेन्टसिन मिडियाना बांसिन फैनायनि चान्स थायो स' मिडियाना जाबाय बयनिख्रुइ बांसिन इम्परटेन्ट स' मिडियानखौ एसे मोजां नायना जोङो मोजां स' नाय आङो नाम्बार 1 ना स' जोङो नाम्बार 1 47 जाबाय सारा स' नाम्बार 1 निया ए जाबाय सारा
So number 2 जोंनिया मा दङ नाय the median of 24 36 46 17 18 25 35 so बेखिनि नाम्बार जों माने बेखौ median दिनो so दाना median आ मा जिनिसखौ जों इसे नायनो median माने median माने जोंनिया बर'आव बुङो मा जोङो बर' मा बुङो गेजेरमा थामहिनबा गेजेरमा माने मा गेजेरनि मान so बिनि जुदि गेजेरनि मान जों दिहुननांगौब्ला जों मा खालामनांगोन गिबियावनो जों मोनसे खामानि मावनांगोन जों बेखौ जोङो हायगाफारिनिफ्राय जों मा जौगाफारिजों साजायनानै लानांगोन ओके जों मा खालामसै हायगाफारिनिफ्राय जोङो जौगाफारिसिम जों साजायना लागोन so बोरै साजायनायखौ बयनिख्रुइ बेहाय उन्दैसिन नाम्बारा मा दङ जोंनिया 17 ओके 17 निफ्राय जोंनिया मा दङ मा दङ 17 निफ्राय 18 दङ ओके so आं नैबेखौ जों खोमोरनोसै so नाय बयनिख्रुइ उन्दैसिन नाम्बारा बेहाय दङ मा 17 ओके 17 नि जोंनिया मा दङ 18 so 18 नि जोंनिया मा दङ 24 24 निफ्राय जोंनिया मा दङ 25 25 निफ्राय जोंनिया मा दङ 35 35 निफ्राय 36 36 निफ्राय 47 46 ओके 1 2 3 4 5 6 7 दाना जों मा मोनखो मोनस्नि जों मा नाम्बार मोनबाय so दाना जों मा खालामगोन नाय जुदि हे बे अनजिमाया जुदि बेजोरा थायोब्ला नैबे जुदि टार्म्स जुदि बेजोरा दङब्ला बे अनजिमाफोरा जुदि बेजोरा जायोब्ला अब्ला जों मा लागोन बेखौ n plus 1 by 2 बेफोरखौ जों सोलायफिननांगौ जेब्ला जों जुदि मिडियान दिहुननांगौब्ला मिडियाना मा जागोन जुदि median मिडियान जागोन मा जागोन बेयाव if n is equal to मा जागोन even even number n आ जुदि even number जायो n माने मा बेखिनिया गासैबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 7 जाबाय n तो n आ जुदि even number जायोबा सॉरी odd number जायोब्ला ओके so odd sorry odd odd okay so बेजोरा जुदि नाम्बार जायोब्ला जुदि बेजोरा नाम्बार जायोब्ला जों मा खालामगोन n plus 1 by 2 जों फर्मुलाखौ लागोन आरो जुदि मिडियाना जुदि जरा जानाय मोनबा हमना ला जुदि जोंनिया मोनसे मा दङ 16 दङ जाबाय जुदि 16 थायोब्ला जों मा जागोन 1 2 3 4 5 6 7 8 जागोन 8 जायोब्ला जों जुदि अब्ला जों मा लागोन जुदि जरा जायोब्ला इखौ जों सोलायगोन जोङो जुदि जरा जायोब्ला जों मा लागोन n by 2 लागोन आरो मोनसे लाबावगोन मालाबावगोन n by 2 plus 1 ओके जों मा लागोन n by 2 plus 1 बे फर्मुलाखौ लागोन थामहिनबा नैबे बिदाब आरो नैबे बिदाबा जागोन जोंनिया मा गेजेर मा जागोन गेजेर मा जागोन ओके दानाबा आङो नैबेनि सिगाङाव आङो इखौबो खालामगोन दसे उनाव इम्पर्टेन्ट खारन नैबेनि मेन मिडियान मडनिफ्राय मेक्सिमाम कुइसन मिडियाननिफ्राय दाननाय जायो स' बेखायनो मिडियाना एसे इम्पर्टेन्टसिन स' बेखायनो आङो मिडियानखौ जों आरो नैबे जरा जुदि जायोब्ला नाम्बारा बेखौ बोरैहाय लिरो इखौ आङो एसे उनाव खालामगोन स' आं गिबियावनो नै मोनसेखौ खालामना लाग्रोनि ओके स' बेखौ खोमोरनि आङो नाय बेखौ खोमोरथ'नो आं जुदिहाय जोंनिया जुदि नाम्बारा जुदि बेजरा थायोब्ला थारमाने बिदाबा जुदि बेजरा दङब्ला जों मा खालामगोन नैबे फर्मुलाखौ लागोन स' दानियाबा नाय n माने मा नैयाव 1 2 3 4 5 6 7 नङाब्ला 7 plus 1 by 2 अब्ला जों मा जागोन याव 8 by 2 4 तारमाने 4 आ मा जागोन 4 टार्म मा जागोन माने 4 टार्म माने मा बिदाबा 4 नाम्बारनि बिदाबा जागोन 1 2 3 4 नैबे जागोन एन्सारा 4 नाम्बारनि बिदाबा जागोन मा एन्सार स' 25 जागोन एन्सार स' इनिया जागोन नैबे एन्सार नाम्बार C आ जागोन एन्सार 25 जागोन मा एन्सार जोंनि माने नैबे जुदि नाम्बारनि जुदि जोङो मा मिडियान जुदि दिहुननांगौब्ला जों मा खालामनांगौ फार्स्टआवनो नाम्बारखौ हायगाफारिनिफ्राय जौगाफारिसिम जों मा खालामनांगौ साजायना लानांगौ साजायना लाखांनायनि उनाव जों मा खालामनांगौ बेखौ n plus 1 by 2 फोरल' जोङो सेकेन्ड थामहिनबा जोङो बेयाव जोङो सल्भ खालामनांगौ फज' लानांगौ बेवहाय स' बेवहाय जों मा खालामगोन n माने जोंनिया मा मोनबेसे बिदाब दङ बे जाबाय n ओके बिदाबा जोंनिया मा दङ मोनस्नि बिदाब दङ स' मोनस्नि दङब्ला जोङो n नि जायगायाव 7 लिरबाय आरो प्लास 1 by 2 खालामबाय जाहाथे जोंनियाव मा दं जोंनिया स' बेजरा अनजिमा दङ स' माने बेजरा बिदाब दङ स' बेजरा बिदाब थायोब्ला जोङो मा n plus 1 by 2 खालामो स' अब्ला जोंनिया 7 ता बिदाब दङ 7 plus 1 खालामबाय 1 by 2 खालामबाय 7 plus 1 8 जाबाय 8 by 2 खालामबाय 4 दहरबाय माने 4 आ जाबाय मा बिदाब 4 नाम्बारनि बिदाबा जागोन एन्सार थाङा 4 नाम्बारनि बिदाब जोंहा मा दङ 1 2 3 4 माने 4 नाम्बार जों मा 25 दङ स' एन्सार जागोन जोंनिया मा 25 जुदि हे मिडियान दिहुनोब्ला जों बे मिडियानखौ बिदि दिहुननाय जायो आरो जुदि बाय चान्स जोंना जाहैबाय मा मिडियाना लायनो हमनानै याव 16 जोंनो मोनसे नाम्बार दंबावो ना होयो दानबा ओके स' दानबा बाय चान्स जोंना मा दङ 16 नाम्बार दङ जाहैनो हाबाय 16 दङ जाबाय स' जोङो जुदि 16 दङब्ला जों मा खालामगोन बेवहाय जोंनिया बेवहाय मा दङ 16 दङ नालाय स' जों मा खालामगोन बेवहाय जों बे फर्मुलाया जाला स' जुदि बे फर्मुलाया जायाब्ला जों मा खालामगोन बे फर्मुलाखौ जों खोमोरनोसै खोमोरैनो जों मा खालामगोन नाय n by 2 जागोन n
n by 2 plus 1 जागोन तो इनि n by नैबे n plus 1 by 2 n plus 1 by 2 आरो नैबे n by 2 plus 1 बेलेग बेलेग ओके सो इयो माने गुबुन गुबुन ओके सो फर्मुला एखे नङा इखौ लाखिब्लानो जाबाय नैबे n by 2 plus 1 आ बेलेग नैबे जाबाय बेलेग ओके n plus 1 by 2 आ गुबुन मोनसे फर्मुला ओके सो इसोरनि बे मोननैया मिलाया दानोबा नाय n by 2 माने मा मोनबेसे 1 2 3 4 5 6 7 8 8 by 2 माने मा 4 no 4 term माने मा 4 term गिदिर जागोन 1 2 3 4 नैबे 1 2 3 4 सिंसेनिफ्राय 4 term जागोन आरो नैबे मा जागोन n plus 1 ओके n माने मा 8 n माने मा 8 by 2 plus 1 ओके बेखौ थोनसै आङो जाबाय इथिं जा मा खालामोन नैयाव दुसा लागोन जों ओमफ्राय नि सिङाव 1 थायो जेखि जाया गथा जों मा थायो 1 थायो जों बेखौ मिथिखाना ला 1 थायोब्ला बे 1 दे 2 जों दुसा लायोब्ला जोंना मा जायो दुसाया 2 1 थायो जोंना 2 थाबाय 2 खौ 2 नो डिवाइड खालामना हो माने 2 खौ 2 जानोब्ला 1 थाङो 1 सानजा 8 प्लास 2 खौ 1 नो रान 2 थांगोन आरो 2 खौ 1 सानजा 2 माने मा जागोन 10 by 2 जागोन माने मा 5 नैयाव 4 term माने मा जागोन 4 term आरो 5 term माने मा 4 term आ 1 2 3 4 नैबे जाबाय 4 term आरो 1 2 3 4 5 नैबे जाबाय 5 term अब्ला जोंना एन्सार जागोन मा नैबे 24 आरो 25 मोननैबो जागोन दाना जों मा खालामगोन 24 आरो 25 खौ जों मा खालामगोन प्लास खालामनांगोन ओके सो नाय बेखौ जों मा खालामगोन 24 आरो 25 खौ जों मा खालामगोन प्लास खालामनो हागोन बेनि उनाव जों मा खालामगोन बेखौ 2 जों डिवाइड खालामनांगोन ओके नाय 24 आरो 20 जोंनिया मा जायो 49 ओके सो जोंना मा जागोन 49 by 2 सो जोंनि एन्सार जागोन मा बेखौ जों मा खालामनो बेथ' मोनसे जोंना मा मोनखो बे रानजाला बियो ओके रानजाला बे माबाफोर पइन्टआव फैगोन सो पइन्टआव फैब्ला पइन्टखौ मोनसे नाम्बार मोनगोन जों बेखौ जुदि जों राननानै नाय जोङो 49 by 2 खौ जोङो 2 सानजा 2 4 ओके जोंना 9 फैबाय बा 2 सानजा 4 8 1 दशमिक हा 2 सानजा 5 थामहिनबा 24.5 जोंनि एन्सार जागोन मा बिनि 24.5 जागोन जोंनि मा एन्सार थामहिनबा बेनि एन्सार जागोन जोंनिया मा 24.5 माने 2 गेजेर थागोन बेनि एन्सारा जेनेबा बेनि एन्सार थागोन बेयाव थागोन स' बेनो जाबाय जोंनिया मा मेडियान थामहिनबा बेखौ जों मा बुङो गेजेर मा बेखौ मा बुङो जोङो गेजेर मा ओके स' दाना जोंना मा जाखो बे गेजेर माया जोबबाय आरो जों मा खालामनाय बार जेनेबा मड थामहिनबा जों मा बुङो मडखौ गेजेर गां बुंनाय जायो स' गेजेर गाङा मा जिनिस आरो जोबोर गोरलै स' आं बेखौ खोमोदनोसै नाम्बार 2 खौबो दाना नाय दाना बेवहाय जोंना मा दोङो दा मड अफ दा नाम्बार 1 2 3 4 1 3 3 5 6 4 3 आर माने मा नैबे नाम्बारनि जोंनिया मडआ मा जागोन मड माने मा गेजेर गां ओके स' गेजेर गां माने मा जोंनिया बेयाव नाय बे नाम्बाराव बयनिख्रुइ बांसिन रिपिट जानाय नाम्बारा मा बे जागोन मा गेजेर गां ओके रिपिट जादों मा नाम्बारा बयनिख्रुइ बांसिन रिपिट जादों बेखौ जों नायनो थाखाय जों मा डाइरेक्ट नायोबा जों एसे खस्थ' जायो बेखौबो जों मा खालामनांगौ मोनसे साजायना लानांगौ ओके बेखौबो जों साजायना लाग्रोनाया मोजां थामहिनबा 1 2 3 आरो नेवा दोङो मोननै 3 आरो जों मोनसे मा दंबावो 3 दंबावो 3 ओमफ्राय 4 4 खैथा दङ मोननै दङ 4 बेनिफ्राय जों मा दङ 5 ओके 5 ओमफ्राय 6 ओके जोंहा आरो गैला ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मोनसे दंबावो जोंना अबेबा मोनसे थाबावबाय 1 स' 1 जोंना मा दङ 1 आबो जोंना मा दङ सरि 1 आबो मोननै दङ स' 1 आ मोननै दङ बेयाव स' 1 मोननै 2 मोनसे 3 मोनब्रै आरो 4 मोननै आरो 5 मोनसे 6 मोनसे थ' बेवहाय नाय जों बयनिख्रुइ बांसिन रिपिट जानाय नाम्बारा मा दङ 3 बे मा दङ 3 दङ 1 2 3 4 3 मा दङ जोंनिया मोनब्रै रिपिट जादों स' बयनिख्रुइ बांसिन रिपिट जानाय नाम्बारा जाबाय मा मड बयनिख्रुइ बांसिन रिपिट जानाय नाम्बारा मा जायो जोंनिया मड जायो स' बेवहाय जों मा दङ 3 नैबे जागोन एन्सारा मा 1 ओके स' एन्सार जागोन मा जोंनिया 1 आ जोंनिया 3 दङ स' मडआबो गोरलै आरो मिन बा एभारेजआ गोरलै नाथाय मिडियाना एसे गोरा मिडियानाबो गोरा नङा फर्मुला दङ बुजिनायाव एसे जोंनिया मा जायो माब्लाबा एसे मा जायो बुजिनायाव तान जायो स' बेखायनो मिडियानखौ बांसिन होनाय जायो एग्जामफोराव स' बेखायनो मिडियानखौ बांसिन गोसो होनानै होब्लानो जाबाय खारन जोंनिया मा मड आरो मिन
बेयो मोननाया एसे गोरलै अके स' मिडियाना बांसिन दा स' बेफोरबायदि कुइसन फैयो एग्जामाव फैबाय थायो बेफोरबायदि कुइसनफ्रासो बे जोबोद गोरलै बा बेसिक बेखौ जों मिथिनाया जोबोद इम्परटेन्ट स' बेखायनो आं बेबायदिखौ बानायनाय जाबाय गोजोन्थों आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय